दे जुजाय बै दाउखाना दाउखौबो दे औ बुंदो दे दाउखौना दाउखा बियो आयला लागावबायलै दानाबा माथो गोसोम गोसोमथार माथो ओइ बे दाउखौसो खोमाथ' दाउखौसो दाउखासो बियो दाउखासो नै बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो मा दाउखा दाउखौ मोनसे होन एक्जामाव बेफोरबायदि मोननै एन्सार होनानै फैनो हायाना नोङो मोनसेल'सो होनानै फैनो हागोन नोङो दाउखौबो दाउखौ दाउखाबा दाउखा होनानै मोननैथ' लिरनानै गारबोनो हायाना मोननै लिरनांगौबा रं जागोन मिथिबाय दानजागोन मार्कआबो दानजाखागोन ओंखायनो सियरै होन बियो दाउखौ ना दाउखा बियो औ जुजाय एक्जामावलाय मोनसेल'सो लिरनानै फैनो हाखायोना मोनसेल' होनांगौ नोङो मोनसे दाउखौबो दाउखौ होनदो दाउखाबा दाउखा होनदो जाबाय दानाबा दाउखौ ना दाउखा जामारखो बियो माथो एखेथार गोसोम गोसोम हुर हुर आइ बिदो आइ बिरबा सिनायगोन जाहैबाय नोङो दाउखौ ना दाउखा होननानै आरो माजों होनो बोरैबो थांगासिनो सानस्रिनो रोंखाया नोङो दैयाव गलांगोन मिथिबाय एसे जायफै नोंसोर इसिबां सान्दुं गोसायाव मानो बेयाव जिरायफैलायखो दैमा जिङाव न'आव थाबोनो थिननाया मानो बेयाव फैनांगौ जाखो नोंसोरो न'आव थां आइ आफामोन मोनसे कुइसनमोनलाय न'आव थांनायखौ दोनथ'दो बै दंफाङाव थानाय दाउआ दाउखौ ना दाउखा मा दाउखौ जालागासिनो दाउखा जालागासिनो नोंसोरो न'आव थाङोब्रा बेफोरबायदि देहाखौ लानानै बेफोरबायदि दैमा जिङाव जिरायफैयो नामा दे सानजा जागाहाय थांगोन जोङो एसे माइन्ड फ्रेस मोननायनि जिरायफैदों जोंबो नैबेयाव दैमा जिङाव बेफोरबायदि देहाखौ माइन्ड फ्रेस जानायनि ओरै सोरबा ओरै जेराव बेरायनो लुगैदों बेरायनांगौसो ओमफ्राय नोंहा उल्था फुल्थासो होनबावदों नोङो जाम्बालाय माबा हनै नोंना बिसिया माबा माइन्ड फ्रेस जानायनि दैमा जिङाव जिरायनो लुगैदोंनो ओंखायनो जों लानानै फैनायखौ नुवाखै जुजाय आं नोंखौ ओमफ्राय नुखायाखै जों सानै दंखायो होननानै माखौ इसिबां गिदों नोंलाय आरो दै जिङावबो जिरायखायाखै माथो जोंसो दै जिङाव जिरायनानै दङ औलै आदा जों सानैयासो दङ दै जिङाव बोरैबाफोर खुरखाबायबाबो जों सानैया थब्ल'आवनो गोलैलांगोन मिथिबायना नोंना बाजैया जोंना बाजैया जेबो जानाय नङा ओमफ्राय खिन्थादोब्रा बे दाउखौ ना दाउखा होननानै ओइ जुजाय मा मालायनाव सोंलायलायनायहाय जुजाय बिराद सयथान माथो नोङो बिराद सयथान गावहा हायिखाय जोंनाव सोंलायलायदों नों दाफ्रा मोनथिजोबखायोलै बे दाउखौ ना दाउखा होननानै दे नोंनो बुंदो बे दाउखौ ना दाउखा मा जाबावनांगौ जाखो नुनायावलाय खालारालाय एखे मोनैबो आरोना ओमफ्राय माथो गाबबालाय सिनायगौमोन आङो गागा होननाय खोनाबा ओमफ्राय दा गाबाबो ना नोंनो फंबायनि खिथाखौ मावदो दै आं बिदाव गैथारालै आच्छा जुजाय हामारला नोङो नै जाम्बालाय बे दाउखासो मिथिबायना दाउखौआ दाबायदि समाव फैया बेरायनो दाउखौआ खालि बै माबायावल' बेरायनो फैयो एखेबारे बैसागु खाथि बैसागु एसे बारनाय बे टाइमावल' थायो आरोना दाउखौआ मिथिबायना दाबायदियाव जाय दाउआ गोसोम नुहुरदों बेखौ नोङो दाउखा होननानै सानखानांगौ बे दाउखौ नङा मिथिबायना दे बिदिसो होनबा बाजै साबायखरलै मोजाङै बुजायनायनि थाखाय मिथिबायना मोजाङै गोसोआव ला नङाबा एगजामफ्राव कुइसन फैबाय बायोबा आन्दायगोनबो दाउखौआ मा समाव फैयो होनबाथाय बैसागु समाव फैयो होननानै बेखौ एगजामाव लिरनांगौ ना बेखौ गोसोआव ला मिथिबाय नङाबा उल्था पुल्था लिरनानै हरगोनबो दाउखौ होनो नागिरनाय ओमफ्राय मा दाउआ बिदै दैनानै गनो रोङा बेखौ मिथिया नामा मा बयलार लागा मोजां एन्सार होथारदों माथो नोंना फंबाया अबयसे नंगौ आरो बयलाराबो बिदै दैनानै गनो रोङा रायजोफोर ओमफ्राय जोंना दाउखौआबो आरोना मिथिबायना दाउखौआ दाउखानि बासायावसो बिदै दैनानै गालाङो ओमफ्राय उनाव दाउखाया गनानै फिसा ओंखारहोनोसै बेबो नंनायालाय नंगौ आरो बयलाराबो ओमफ्रायो मिथिबायना एगजामाव खिन्थु बयलारखौ दा लिरखाहाय मिथिबायना दाउखौ लिर दाउखौ मिथिबायना जुजाय दे जासिगोन दे होमबा गासै फट' खेबनानै होगासिनो दहायनिफ्रायनो एफा मोजां दख'ना गानलायलायनानै आं फट' खेबजादों आंहा बिहाव जागोननो हरनांगोन होननानै ओमफ्राय दासिमबो मोजां फट'खौनो खेबनानै होनो हाया नोङो बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो हा एफा गरमावनो नों दख'ना गानलायलायनानै आरो इसिबां रोजा दख'नाखौसो गानबावदों नोङो जेवगा मागानो गरमाव ओमफ्राय माजोंनिफ्राय फैखो बेकारियालाय आयौ मालाय 12 लाख बेकारि मोनलायलायबाय माबाहाय आङो फेसनाव खामानि मावो नालाय बिनिफ्राय मोनबोदों आङो मालायसो खामायलायबाय आंहासो गैया जेबो गैया आंहासो खामायनायाबो हनै माबाखौबो आफायानो लाफिनजोब्बाय बाला जोंनिया एखेबारे आङो शपिं मलखौबो जि मोजाङै सामलायगासिनोमोन इनकाम एसे एनै फैयोमोन आंहा जेब्लानिफ्राय बे आफानि किडनिया मोजां जाफिननानै माबादों आफायासो साफिनजोब्बाय बाल गैला जा दुस्थ'खा आफाया मा जाबावनांगौ दाय ओमफ्राय आफायाबो उल्था पुल्था खामानि मावगासिनो बेखौसो नायनांगौ जाबाय जेबो खामानियानो गैला बालनि ओमफ्राय आफायाबो सोरखौबा डेटिं खालामनो नागिरदों जेखौसो खिथु होसोसो नागिरनांगौ थायो सामफ्रामबो बालनि मोनाबो ओमफ्राय मा नोंसिना आदैया बिदि जाफिनथारलायबाय सिगांनि बायदि
बिदिब्लालाय माथो होनबालाय बिसिनायाव गोलैनानै थानायानो मोजांमोन बियो। मोजां जानाय लोगो लोगो माथो सिगांनि आखल आखुआवनो थांफिनजोब्बाय बियो। बेखौथ' नुनोहाय मिथिबायना लाइमोन सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जाया होननानै बेखौ हमनानै सिदा खालामबाबो खनसे खननैल' सिदा रेखाट लानानै उनाव बे गेदेयानो जाफिनखायो होननानै आङो मोजाङै बुजिथारबाय मिथिबायना लाइमोन। ओमफ्राय नोंहालाय नोंनालाय खबरा मारै माथो हनै नोंनालाय माथो राजकुमारालाय मालायजोंसो बेरायगासिनो आंबो नुबोदों हनै माबा गामियावसो थांदोंमोन बियो गावनि फंबाय ओमफ्राय सोरबा सासे सिख्लाखौ लानानै। मा बिदिसो जाखुमाजोबथारनानै दङ आरो आं सानैसो बेफोरबायदि मडेल फेशनाव खामानि मावनायावनो बाथारदोंना बियो र' नायगोन आङो आंखौ बेफोरबायदि खालामनायखौ नायथारगोन आङो। नायनोल' नङाहाय लोगो मिथिबायना मोजाङै थाल ला नङाबा जेरै आं लामायाव फैनानै दंफैयो बेफोरबायदि नोंबो गोजौनिफ्राय गोलैनानै गाहायाव लामायाव फैगोन मिथिबायना मोजाङैखा। खिन्थानानै होनायनि थाखाय साबायखर थाबाय लोगो। ओमफ्राय नों आंखौ हेफाजाब होनांगोन आरो आंबो नोंखौ हेफाजाब होगोन जागोन ना लोगो? जागोन लोगो आंबो जेब्लाबो नोंजोंनो दं आरो नोंबो आंजों जेब्लाबो थानांगोन मिथिबायना। जागोन दे लोगो दिल दान। बेरे फुजानि मा दावरावहाय नोङो आंनि न'आव फैनानै? दावरावखौसो नुदों नोंनि फिसाजोखौथ' आं लानानै फिसिनानै दंहैयो बेखौथ' नुवाखै नोङो मिथिबायना आंनो 20,000 रां नांगौ मिथिबाय दानो नगदनो। आयौ मासे खरसा जायो बिसोरखौ सानैखौ फिसिनायाव 40,000 थांबाय आंना। ओमफ्राय फिसाजोआ नोंनाबो दंहैयो नालाय आंनो 20,000 नांगौ। मा 20,000? आंनाव फैसा बिफां दंखायो बिफैबानो मोननायनि 20,000 नांगौनो 20,000 नांगौ। आंना फिसाया न'आव थायोमोनब्ला 2,000खौनो बाहायनाय नङामोन मिथिबायना। नोंसो लांनानै सप्तासेयावनो 20,000 बाहायहोदों बे नोंनिसो दायदा आंनाव मानो बिफैनांगौ 20,000खौलाय? मानो बिफैया नोंनि फिसाया जेब्ला बाहायखाबाय अब्लाथ' आं बिफिखागोन ना 20,000खौ। आं मिथिया मानिफ्राय दिहुननानै हरबानो जाबाय आंनो 20,000 नांगौ एकाउन्टाव ट्रान्सफार खालामहरो ना मायो हरबानो जाबाय आंनो दाहाय मोनाबिलिसिमाव 20,000 नांगौ आरो आं बेफोरबायदि खोथाखौ फोलावबाय थानो गोसो गैया मिथिबायना। जौथिनिफ्राय फैनानै ओंखाम जाफैनायावबो सान्थि गैया बे खोथा खोनासंनानै गालांजोब्बाय। आंनाबो फिसाया माबायदि जाखो बिसिनाव थांना थाहैनानै लानायनिफ्रायनो एखेबारे बोरै जालांखो खर'आनो गाज्रि जाजोब्बाय माया खर' गाज्रिफोरजों थाहैफानानै मास मोनसेयाव बोरै 20,000 बाहायखो बिसोरो? आयै 20,000 बाहायनां 20,000 हरथारनांगौबाथ' सेस जाथारगोन माथो आङो। मास मोनसे नंबा सप्तासेल' मास मोनसे सोमफ्लांदों। आंखौ मोजां मोनो होननानै आंखौ मोजां मोनगोन मोना? कालिचरन नों आंखौ बेफोरबायदि खालामबाय थादों नोङो आंखौ बे फायनाय लागाय खालामबाय थानांनाय आंनि गोसोफ्रा ओरैनोबा मोजां नङा। नोंनालाय गोसोआलाय माला मोजां थायो जेब्लायबो बिदिनोखा बुं नों सना बुं आंखौ मोजां मोना ना मोना? आरो दाखालिथ' आं नोंखौ हाबा लानो होननानैसो लाना थांदोंमोन नोंथ' आंखौ फाव फान्दायथारनानै बोरै खालामनानै मा खालामखो थाङै रेप खालामनायनि लिस्टावसो खालामनानै रायजोनि दल जाहोदों नों आंखौ। कालिचरन मानो बुजिथारा नोङो आं नोंखौ मोजां मोनाथ' नों एसे बुजि। आंनाव मा दङ आंखौ मानो मोजां मोना नोङो? बुं आंखौ मोजां मोनो होननानै नङाबा दानो रावबो गैखाया दानो दैमायाव नाख्लायहरगोन आं नोंखौ। दैमायाव नाख्लायहरदो आंखौ नाख्लायहरनानै थैबासो सान्थि जासिगोन बायदि मोनबाय आङो। सान्थिखौनो थानो हाला आङो जिउआनो आंना उल्था फुल्था जालांजोब्बाय। जेब्लानिफ्राय आइया खर'नायाव रुंसारि जालांदों अब्लानिफ्रायनो आंना जिउआनो उल्था फुल्था जालांजोब्बाय। गासैबो साननायानो आंना फैमाल जालांजोब्बाय। बुथारबासो सान्थि मोनसिगोन आङो। कालिचरन मा जाबायलायखो नोङो आरो बिनि खिथु फैलायबाय नोङो गोमोस्रिनि खिथु मा खालामनो नागिराखै नों हारसिं नुनानै? नोंसो आरोना नोंसो दानसोरां जेबो खालामनो नागिरालै नोंसोरसो माबा आंखौ सन्देह खालामबाय थायो। आं दाखालिनि गोरोन्थिनि थाखायसो निमाहा बिदों बे गोमोस्रिनाव निमाहा मिथिबायना? नोंखौ हले फोथायनो गोब्राब मोनोलै आङो नोंखौ हले फोथायजाया मिथिबायना? नोंखौ जाबादि नुबाय जोङो उन्दैनिफ्रायनो नोंनि आखल आखुआ मोजां नङालै आरो गोख्रै बेनिफ्राय थां। आं दहायनिफ्रायनो गोजाननिफ्राय नुहुरगासिनो दंखायो नों मा खामानि मावदों। बिदि नङाब्रा दानसोरां बिदि नङा नोंसोर मा नेगेटिभल सानोब्रा आं खबर लानोसो फैदोंलै
모장 동 가르치 동 말이 동 혼나네. जेबो नङा दे दानसोरां जोंना कालिचरना खबर लानोसो फैदों आंखौ गोमोस्रि मानो फैदोंमोनलै बियो मानो फैदोंमोन जेबो नङा हायमा आं बेयाव जिरायना थानाय नुनायसो बियो माबा फैदोंमोन रायलायफैदोंमोन आंजों ओमफ्राय बेवहाय ओंखाम लालायलायनानै ओंख्रि लालायलायनानै मायाव थांनायमोन नोंलाय आफानो ओंखाम हैदोंमोन आङो दानसोरां दे गोमोस्रि हामबाय दे नोंनो मावाबालाय सोरथो मावबावनो आरो बे आदैखौबो मा होनबावनो आरो बुजायनोथ' हाखाला जोङो नोंसोरखौ मा बुंबावनो बिबारि आरो थास' नोंसोर सानैनि फाल्थु खामानि मावनायनि थाखायनो आंना दिनै 12 लाख क्रस जाबाय मिथिबायना 12 लाख दिनैसिमाव बे गारिखौ ओरैनो बायनानै हरनाङामोन आङो नोंसोरनि थाखायनो आंहा इसेबां लस जाबाय दा मा खालामनांगौ ओमफ्राय जोंलाय मा खालामनायखो मा खालामनोसो होनदों नोंसोर मा खालामनोसो होनदों नोंसोरनि बेफोरबायदि फाल्थु खामानि मावनो थाखायनो आंना गासिबो लस जाजोब्बाय मिथिबायना नोंसोर बेफोरबायदि फाल्थु खामानि मावालासिनो मोजाङै मोजां हेन्डेल खालामनायमोनब्ला बेनि मुदा गाज्रि जायालासिनो मोजाङै थानायमोनब्ला दिनै बेफोरबायदि हालोदाव थाफैनांनाय नङामोन आङो मिथिबायना मेडिकेलाबो खरसा जाबाय 12 लाखनि गारि बायनानै होनांबाय आं आरो आं नोंसोरखौ होखारनो गोसो गैया मिथिबायना नोंसोरखौ साजा होनानैसो गारगोन आं मिथिबायना नोंसोर सानैनि थाखायनो गासिबो जाजोबदोंना नोंसोर सानैनि जेसेबां मोननांगौ सेलारि दं बिनिफ्राय 20 जौखोन्दोखौ दाननानै मोनफ्रोमबो मानावनो दाननाय जागोन मिथिबायना सेस दानाबा 20 जौखोन्दो दानसैनो 20 जौखोन्दो दानोब्ला मा जाहैबावगोनलै ओइ थास' नोंनि थाखायनो जाजोबदोंलै अहायबाय थास' नोंनि थाखायनो जाजोबदों नुबाय दा इसिबां खस्थ' खामानि मावखायो जोङो आरो 20 जौखोन्दो दानजायोबा मा फैसा थाहैगोन आंनाव मा फैसा थाहैगोन बेफोरबायदि एफा गिदिर सोहोराव एफा खम फैसाजोंखि आङो सोलिनो हागोन बुं थास' नोङो बुं नोंनि थाखायनो गासिबो जाजोबबाय बेफोरबायदि औहाय थास' नोंबो मिथिखायोना जोंहा आदाजों सारा एखेबारे सिगांनिफ्रायनो बायदि नंथारला होननानै मिथिखायोना नोङो हाबा जानायनिफ्रायनो एखेबारे मानसियानो जेरा सेन्स जाखाबाय होननानै ओमफ्राय दा मा खालामबावनो दे जोङो 20 जौखोन्दो दानबा सेसखासै आंबो सोलिनो हाखानायावहाय आंबो सोलिनो हाखायाहाय खायबा बन्द' बायदि जाबाय थादो नोङो बुंना माबा मोनसे बुंखा माबा मोनसे खालाम नोङो नोंहासो मालाय मोनै जायगायाव खामानि मोनोहाय निउस माबायावबो खामानि दङ ओमफ्राय नैबावबो खामानि दङ जोंहाथ' गैया आरो बोजों थांबावदों जेबो होनाङा आं हले मिथिखायाहाय माबा मोनसे खालामखा आं 20 जौखोन्दो दानजानांगौ हले आं हले सोलिनो हाखाया आंखौ एसे सानगोन होदोलै नोंसोरो माखौ सानबावनो गासिबो जानानै जाखाजाबाय